मेलागरनि निर्महल सकजाकमनि न खा साजागै रेली खाय खादमा प्रोलायखा तिप्रामथा खुमलंनि तिप्रामथा बेदे एमडीसी गने जेब्रन तुजुल मुंबाई तिनि दुगमानि खातियो रेली खाय खादमा प्रोका जे निर्महल हाइसिनि हुकुम मुकुम बरनो सकनानो केबे फिउ मांगला मारमने नै सालायका बरक चिनी मीडिया रखनो जों जतन साइमानो जे निया ने हर जोंनो मीडिया नि बिसिद जों नखा जे चिनी महाराजा बीर विक्रम किशोर मानिक बहादुर भाई तांजा जे चिनी दैजिलिकमा है के निर्महल ना जों खनका बिनि गेट आबनो दुस्किति कारिलो है के सामुं चित्र तांने र बर आबनो सबै खिबाका आबनो बागिनो जों दिनि अमनो जों बलायखो दुखुनांगा जाजाकलिया आबनो बागिनो जों चिनी नरकनि मीडिया नि बिसिद दुखुमानि परे खासाका खा दुखुनांगा आबनो बागिनो जों लोकल खुमन तंने र जों आबनो तंने मेले आबनो बागिनो ताबुसाक जरा पुलिस नि हायदे हायदे राज्य सरकार नि हायदे कोनो कथायते बन्द साजाकिया आबनो कोनो भेरिफिकेशन खायदिया तदন্ত खायदे एकमात्र त्रिपुरा माथानि उइन जे वाइ देया परसते थाङो जों किनारा बिजित खायमन नुगो बनि बागै राज्य सरकार आसक पतरमा तंगनि परेबो अमहाय 184 जन राजानि जे तांजा नुगो हाय कबो महाराजा बीर विक्रम किशोर मानिक बहादुर भाई तांजा 1930 साल तांगमने आबद ताबो माने साग नैया खोक नैया खाया अजागवा सामुं सित्रा तांगना हायका त्रिपुरानि राजानि इतिहास न मुसि नारक नाय बर अबनो नष्ट खायने अबनो सेस खायने बागिना अबनो हरस अबनो बागै जों सेलेङै अबनो सेजावनो दिनै जगायरे सर अब तामङै खाना ना खलाय ओ निर्महल अब तो जों जतन साइमानो जे निर्महल अबचिनि 184 जन राजा सिरि सितिनि जे गोबां तांनो हायगोन सिनि जे महाराजा बीर विक्रम किशोर मानिक जे 1930 साल ताङै 1938 साल काबनो कमप्लीट खैर माने अबने परेबो जों ताबुक नुखा जों अजागे चिनि राजानि सिरि सिति जे तुम तमने मुख मुख तमने अब हेकै त्रिपुरा सार हायकै राज्यनि गोबां थाइनि बरन अजागा फायै माने तामने टुरिस्ट खाबे हायकै पिकनिक पार्क खाबेयो विजिट खाबेयो अम काइसे नाइनानि मत अम काइसे त्रिपुरासानि हायकै निनि राजा सनामाने त्रिपुरासानि काइसे सनाम खालामने अ सिरितिन नष्ट खाय सबै सकमै खिबना नाइमेनि बागैना जों दिनै अबनो खासाव अबन बागै जों दुखुनाव बने बागैना अब ताबुक सदरा कुनो पुलिस नितै खरकसा बरंनो एरेस्ट खायगिया हायकै जों कुनो खरकसा मिनिस्टर हायकै अरनि चिनि राज्य सरकार चिनि टुरिज्म मिनिस्टर दङ बनो हयतो कुनो कक्थायसे साजागिया हायकै निने राज्यनि मुख्यमन्त्री दङ बनो हयतो कुनो कक्थायसे साजागिया अबका हायकिमांनो चिनि त्रिपुरा सारककाय अम हायकै निनि मुखमु हुकुमनो सकम जागै दंसिनाय हायकै अम हायकैनो निनि मुखमु हुकुम दंमोन सकमा जागै दंसिनाय हायकै निनि अम हायकैनो गोबां मानसिनि राजानि जे गोबां मानसिनि नायजाकनाय नुजानाय साम दंमोन बेखौनो सेस खायनान बागै जों नुखा आबो सिबिया जों ताइबो नुखा जे चिनि ताबुक सदरा जे और राजा चिनि जे महाराजा बीर विक्रम किशोर मानिक ब काइसा असकै छिनाय राजा हंजागै बनि जसुक सामजाक दंमोन अबनो चंtai मुंसबन खादि नारजाकनानि मथाय जों काइसमन सुदगलिया बनि बै काइसा संदरे हायकार छोचरो तुइ केसारा अब चिनि काइसा नाइथक नक दंमोन अबनो तामले दरकार नों दर निनि दर गात दंना नांनाय पुलिस दंना नांनाय हायकार साबा खालायबि नोंसोर अब हायनो थाङै सक्तै माने अब तो दैतै लुकाबाय थाङै जे मा सग अबनो तो नों इन्वेस्टिगेशन खायै बाहाय कि नों अबनो साबा खालायगा अबनो तो नों मारमनाय ताबक सरपंच राज्य सरकार जब ताङै नों पूजा जरा जों चाइमनो दिनै जे नवमी सालबनो जोंनि अग्या पूजा हनै तंफना बररंने आनन्द प्रतिष्ठ खायो पुरा बेबानिनि अ राजानि जे आसक सम्पद त्रिपुरासानि सम्पद गलां थांमाने अबनो नष्ट थांमान बागै जों तां खासाय थांनोबा जों अ राज्यनि बिसा अ राज्यनि जों चिनो त्रिपुरासा अबन बागैनो दुखुनाङैनो जों दिनार नवमी सालबनो जों अजागो प्रोटेस्ट मा खायो एक प्रोटेस्ट रैली खायबा अब तो दिनै निर्महल सबजाका अबसिमे पाइया निर्महल सबजमान परेबो अरर नुखा जों
थानाय কিছুদিন सिगां जे दिनै ताबो आगेनि चिनि आरो नै जे माताबारि उदयपुरनि अ जागायाव इन्डियानि प्राइम मिनिस्टार फाय आरो भिटाराव आपनो बायसा जेटा कटाल खालाय मुंदे तांमोना इमिग्रेशन खायखौ मुखा अबन बागै जों आरो जे राज परिवारनि हे कचिनि महारानी ताबुक बचिनि अग तंको जे बिबि कुमार देवी राजमाता ताबुक तंको एक महाराज किशोर तंको एक बिनि बंश बलि ताबुक जे कथां तंनारा बर अवश्य बर आजा खबर ना माने फियाबो अबन कायसा अबन जे राज्यवा ती प्रसार त तंग ग्रै अब जारा जे फातानि फाइनेरा बर सिमरे सिनि जागै भारतनि प्रधानमन्त्री बाय और ती प्रसारनि कोन चिन फुदंना नाया अबन कायसा लक्षण बाजो अबन बागैना सुदो अब सिबिंगला ताई विभिन्न तंग तमने जों नुका आगे चिनि ताबुक जे बीएम हॉस्पिटल तमन तम आगे ताब विक्टोरिया मेमोरियल चिनाबो जेता तंग माने आबनो तम खायका आबनो तम इंदिरा गांधी मेमोरियल खायका आस्ताबलना तम खायका स्वामी विवेकानंद मैदान खायका हायका अब हायके गोबां मानसिनि राजानि जेता तंग तमना आबनो नस्त खाने सखमान अबनो चाल ताबर सगै सखमाय खिबिरे काहंकाय अबबो हायका भारतसे ओ बांग्लादेश नि फाइनल बम बम रिनाय हायकाय आगे वो जे इंडिया वो महाराजा तंग्र इंडिया नि हायका फाटार हाने कोनो वान दि दफान बर फाय आपरो महाराजा सामखायनाय बन बम रिनाय अबनो कायसे चक्रान्त अबनो बागैनो जों सावा अमा हाय जुदि उंलांनि दंहांकाय जों ताय केबो खासि माने जों ताय अ सुंचारा तंमानि बताय का चिन हति प्रसान चिन नारगानि मता ताय मुंसाबनो तंला बनि बागै जत तिप्रासा नामुक जों बीजेपी हो तिप्रासा एमएलए दङ सीपीएम दङ आईपीएफ दङ हाय गोबां मा सुदूर राजनीति खायनाय सिमि ताङै जारा चिने तिरपना जारा तिप्रासा सिखित महलनि गोबां मा एनजिओ खायनाय हाय गोबां मा चिने दफानि बागै सामु खायनाय दङ बरबो दमना आन्दोलन सिभिल सोसाइटि मिছিল खायमान बले ताङै अब तिप्रामा त सिमा खायनायबा जों जारा राजनीति खायनाय जों सिमन खालाय ताङै बाकिखौ थुइ ताङै आबो दङै मायाब्ले बने बागैना राज्यनि मुखमु हुकुमना मथाङै नारना नंखाय राज्यनि जारा सिनाय नुक्लाय सिकिता हाय बररक बर जतन अजागो बासाय फाय अमहाय प्रोटेस्ट खायना बने बागै दिनै कग्रो अबबो जुदि कोनो किछु जुदि एरेस्ट खायजा हंगाय जों अबन बागै अतर आन्दोलन जों हायकाय दरगनाके महाराज पक सबै तामो खायनाय तामो पदक्षेप लानाय चिनि तिप्रा मथानि सुप्रिमो दङ बबे पक सामान परे आछा जों अबो पकने फियाबो अमहाय नरम खैया जागला एरेन जुदि खाया हंगाय दुसिनो जुदि चिनि त खैरन जांगे हामबाय सार